हेलौ लोगोफोर नैबे आंनि इउटुब चेनेलाव भिडिअ आपल'ड होनाया गोबाव सम जाबाय स' बिथां फंबायमोननि एग्जाम सोलिबाय थादोंमोन आरोना स' बिनिखायनो माने भिडिअखौ माने खालामनो हायाखैमोन स' नोंथांमोना नेना थाबानो जाबाय आरोना साननैसोनि उनाव माने नुनो मोनगोन स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना थांना फैबाय हेलौ गाइस गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय जों दा माने गासैबो हाबा जानो थांनो नागिरदों सिस्टार जायो आरोना दा लिंहरनाय गामिनिनो ओमफ्राय दा उपाय गैया थांनांगोन गासैबो जानानै फैनोसै बिथाङा जोंना मा बुङो बुंदो आं जेबो बुंथ'ला माने मोजां जायो स' जों दा ओंखाम जानायसिम थांग्रोनोसै आरोना बिदिबा नायलांबाय थादो ओंखाम जासिबाय थादो जानो मोनाखै नै ओंखाम संग्राफोरा नोंथाङा ओंखाम संना बोरै मोनदो मोजां मोनदो ओमफ्राय बेदरफोरा थिगानो ना नै बेदरा इनो नोंथाङा ओमफ्राय माबाफोर बुंनो नामा आं ओंखाम संग्रा ओमफ्राय बेनिफ्राय मेंनायखाय दसे जिरायदो दे थिगानो नै जोंना आयंआ ना रानगासिनो नै नोंहा खेबसे खिथिबा हामगोन नामा बायो वानि भूमिका गय खेबसे माथो हो दा जों खैनाखौ नायनो थांनोसै आरोना स' नोंथांमोनाबो नैबे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनाय जाबाय आरोना मिया गैया नै मायबाफोर बुंनो नामा एसे बुंना होदो नै लाजिदो मानसिया सिख्लाफोरा लाजिदो नै गोदान ग्रुप दादोलै अननानै देनां जोंबो होगोन ना
Denak sini nunggu sini pilih ke misalnya darah. Saya misalnya darah bersama itu. Orang lain ni. Besar-besar hebat juga. Deh.